बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामाव मैया सानसेयावनो सा 285 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे गोजोनथाव रादाब दि मैया सा 42 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 2115 जाबाय। बेनि मादाव सा 1649 एक्टिभ केस, सा 459 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय अनसायपुर गामिनि आमस बसुमतारी बिथांखौ 14 सान बिफां सायाव क्वारेन्टाइन खालामना दोनदों। आमस बसुमतारी मुंनि सुबुङा थांनाय 22 मे खालि चेन्नाइनिफ्राय आसाम फारसे सफैयो आरो बिथांखौ धिकाजुलि क्वारेन्टाइन सेन्टाराव थिसननाय जायो। नाथाय सानथामनि उनाव कभिड-19 टेस्टआ नेगेटिभ मोननाय लोगो लोगोनो न' फारसे थांनो थाखाय हगारनाय जायो। मख'नो गोनांदि बसुमतारीया गावनि आंगो गामि सहैनाय लोगो लोगोनो गामिनि सुबुंफोरा आयेन बायदियै बिथांखौ बिफां सायाव बानायनाय क्वारेन्टाइनआव थानो थाखाय बिथोन होयो होनना मिथिनो मोननाय जादों। दुखुनांथाव बाथ्रा दि बिथाङा गोबां जारला आरो अखा बारहुंखाजों जुजिनो गोनां जादों होननानैबो फोरमायथियो। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ ओइचएस सेकेन्ड इयारनि फाइनाल रिजाल्टनि डेटखौ थि खालामबाय। बेखौ जुन दाननि 25 खालार खालि फोसावनाय जागोन। आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय जानाय लोंनायनि अजद दैखांनायनि सायाव रादाब बुथुमगिरिफोरखौ बेनि सायाव रादाब बानायनो होआखै। दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान एबा वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे। दिनैनि समाव बयखौबो फांसे फांसे बिफां गायनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया खावलायदों, जाहाथे आबहावाया गुबुंले जानायनिफ्राय बारग'नो हायो होनना। मिज'रामाव 15 जुलाइनिफ्राय गासै सोलोंथायारि फसंथान एबा फरायसालिफोरखौ खुलिनाय जासिगोन होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। नाथाय दासिम आसाम सोरखारनिफ्राय आसामाव माब्लानिफ्राय खुलिगोन बेनि गरन्थ लानाय नुथ'वाखै। मैया काछाराव सा 6 बांलादेशि मोसौ सिखाव हमना मोन्दों। बिसोरखौ दा क्वारेन्टाइन खालामना दोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। सानसेयावनो मैया भारतनाङै सा 9838 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों। दुलाराय भारतनाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 2,26,713 जाबाय। बेनि मादाव सा 1,11,888 एक्टिभ केस, सा 1,08,450 खौ फोसाबनो हाबाय आरो 6,363 सुबुङा जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।